मानगोनां इउथ बिपिएफनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म बिथां आदाया लरेन्स इस्लारि बिथां आदानि सायाव मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंदो। फैबाय थानाय विधान सभा निर्बाचनावहाय सेउलि महिलारि मेडाम बिथांजोआ माबादि देरहानो थांगासिनो दं बेखौ नोंथांमोना नायनानै जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय। क'क्राझारा बिपिएफनि दखलाव फैफिनसिगोन लरेन्सआ जेनगोन बे 100% रोखा। बेयो दिनैनि तारिखाव इलेक्सन गेलेयाबा मोजांसै, बेकार फैसा गारना लाब गैया। माने बिथाङा देरहानाय लामायाव गैखाया नालाय, ओंखायनो एमएलए बोसोरबायाव जा खामायदों बिसि फिसाखौ लाना मोजां रायजो जाथों। आं बिथांखौ गावनि लोगो हिसाबै एबसु थानाय समाव जोङो एखे खामानि मावदोंमोन। बिथाङा जेब्लानाखि आफादगिरि जायो आं सासे नेहाथारिमोन, दा ओंखायनो सासे लोगो हिसाबै बिथांखौ खावलायदों जाहाथे माने केम्पेइन खालामाबालानो फैसाखौ जमा दोननानै संसारखौ मोजां लांथोंसै। दिनैहाय माने सेउलि महिलारि मेडामखौ बिपिएफ दोलोनि क'क्राझार समस्तिनिफ्राय बिजाथि फोसावबाय आरो दिनै जोङो सरलपारानिफ्राय आराम्भ खालामनानै दिनै केम्पेइनखौ जागायदों। दा बेवहाय रायजो राजाफोरनि जिथु अनसायनाय बेखौ जोङो माने आलादा रोखोम नुदों आरोखि। थांनाय बिटिसि इलेक्सनफ्राव एमपि इलेक्सनफ्राव जेबादि बिपिएफखौ अनसायदोंमोन, दा दिनै बेहाय माने गुबुन महर लादों। आगोलाव 500 जन ओंखारबा दा 1000 जन ओंखारदों। दा माने देरहानाया रोखा, जे माने बयबो लुबैदों जोङो एखेबारे माने देरहानायनि खुनु अंखबो गैला आरोखि। माने देरहानायानो देरहानाय, सेउलि मिडियामा देरहागोन बे 100% रोखा। आरो जेनाखि समस्याफोर जोङो जेरै खोथा होबोदों थांनाय बाराव, जे जोङो लामा बानायना होगोन, जोङो माखासे लोंनाय दैनि समस्याखौ फोजोबनानै होगोन, जोङो लामा माने जेनाखि बे ओनसोलनि समस्याफोर हायार इडुकेसननि समस्या, दिनै हेल्थ प्रब्लेम, दा बेफोरखौ जोङो माने समस्याफोरखौ जोङो फोजोबनानै होगोन। बेबादिनो जों खामानि मावगासिनो दं। ओंखायनो जों निश्चित देरहागोना। बे दिनैया मा नुदों, दिनै बिथांनि बुंनाया गासैबो उल्था जालांगासिनो दङ। दिनै जायखौ लानानै बिथांमोना इउपिपिएलखौ गोख्रों खालामनांदोंमोन, दिनै चन्दन ब्रह्म, खाम्फा बरगयारि, दिनै माने जोमै औवारिमोन, दिनै मावथि हाज'वारि, गुनेस्वर गयारि, दिनै भुपेन बर', दिनै सासेनिफ्राय सासे बिथांमोना नेताफ्रानो गुगालांजोब्बाय। जायफोर इउपिपिएलखौ जन्म होदोंमोन, जोनोम दाथा रावबो गैला, उरखावजों दिनै रोंगोराजोंल'सै। दा दिनै बिथांमोनहा माने जे बुंदों, माने नायदावनानै मुजुयोब्ला खाफालाव गोग्लैयो होननाय बादि, दा बिथाङा गावसिनि खाफालाव गावसोर जानानै लाबाय। बे उल्था पाल्टा पार्टिया दिनै माने जोबलांखाबाय। जास्ट ओरैनो बिथांमोना पार्टिखौ इलेक्सन गेलेनायनि मुङाव गेलेदों, जाहाथे रायजो राजाफ्रा जाहाथे गावसोरखौ बिसासाव लायो, खिन्थु देरहानो थाखाय गेलेयाखै, बिसोर पार्टिखौ फोथांनायनि थाखायसो गेलेदों। स' नुनो मोनबाय, खोनानो मोनबाय। जोबनायाव आं नोंथांमोननि कमेन्ट्सखौ नेबाय। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।